Eco Deer Park. Nhiều nó Chỉ ra Eco Parkआव दसे बेरायफैदों नै बङाइगावआव नैबाव टिकेट दानो 10 थाखा सासेयाव नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ गेटजों नै हाबबाय बेरायग्रोनो फैलाय होनबालाय बै जों थांनांगोन बेरायग्रोनोबा ओइ दा बेरायनो थांनो फै पार्कआव गरमाव बेराय सानसेयाव मा दं दासो नै बानायहांगासिनो नै बिथिं बानायहांगासिनो आरो ना नैयाव दुगैनायनि टिकेट लानांगौ दुगैबाबो दुगैबाबो टिकेट लानांगौ जाहैदों लादो हाबबानो 200 थाखा फिस लायो फाग्लासो नङासै लाबो दा लागोनलै ajang-ajang मानसि जायोलै दुगैगावफ्रा दुगैग्राफोरजोब दुगैग्राफोर दैयाव दुगैग्राफोर Eco Park Logar manusia जायोलै लोगोफोर दुगैफै Duginay phải không? Học cái này hả? Học cái à?
không vậy. Cái phi đây từng mới. Đây đây. Không không nữa. Mình ơi. Bamboo, bamboo. Kira kami ya.
하고 누구 있으면